आं दा दुमसा मारो फाइ सफाइचा दुगा पुजनायनि बागै आंनि भिडिअ काटाल जतन लामसगो दिनै program करे फनासकी borok bangkha आंनि भिडिअ no हामजाखाय लाइक काइसे रिदि आंनि भिडिअ सय संनाय तुंदि आं जे मानसे बलखाय फुंनाय Tong berapa sih ring itu? Masa nuntur kerap ayo. Ayo dong. यार ही ताकि ये फर मानता है
Terus.